हेल' गाइस क'क्राझार थांनि थौदो अब्लालाय गाइस भिडिअखौ नोंथांमोना नायलांगासिनो दा दिनैनि माने ब्लग गोदान भिडिअआनो जाहैबाय माने गाइस आं क'क्राझाराव फैदों माने आं माव थांगोन बेखिनिखौनो खोन्थानो होननानै आं सानदों आरो गाइस नोंथांमोननि सिगाङाव अब्लालाय नोंथांमोना नायलांगासिनो थानो आं गिबियावनो फैबाय जोंनि डाइरेक्टर अफिसाव बास नायदो क'क्राझाराव फैदो आरो माने मोनसे खामानिनि थाखाय गाइस जायखिजाया आं खामानिखौ खोन्थालायला मा खामानिनि थाखाय फैदो गाइस बेरायखो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो होननानै आं सानदों आरो माने गाइस जानो जादों गाइस नोंथांमोना नायलांगासिनो था गाइस न'निफ्राय माने 11टासोआव फैजादों आरो गाइस जानो जादों गाइस अब्ला नोंथांमोना नायलांगासिनो थानाय एसे गाइस दिनै बोथोरा बहुद गरम गाइस माने गारि सिङाव थाबाल' गुसु बाहेरायाव ओंखारबा माने खामग्लिजोबो आरो थौदो अब्लालाय गाइस जियानो जाथो बोथोरखौ जों बुंबाय थालायला गाइस अब्लालाय नोंथांमोना नायलांगासिनो था नैथि खेबाव जों फैनाय जाबाय जोंनि PTCनि अफिस सेक्रेटारि बेयाव जों एसे हाबहैनो होनना सानदों आरो गाइस नोंथांमोना नायलांगासिनो था अब्लाथाय गाइस जोङो सिङाव हाबहैनोसै जोङो माने दा सिङाव हाबलांगासिनो आरो गाइस जोङो दा पार्किंआव दोनलायला माने सेकेन्ड गेटखौ बारनानै थांबावनोसै आरो गाइस अब्लालाय गाइस नायलांदोनाय नै गाइस जोङो गिदिंफिननाय जाबाय आरो गाइस जों ओंखारलांफिननोसै आरो गाइस दानिया जोङो ओंखारलांनोसै समाबो जाबाय 3 रिंगा गाइस बेनिखायनो जों माने दा ओंखामबो उखैबाय नालाय एसे हटेलाव हाबहैनोसै आरो जानो थाखाय गाइस जियानो जाथोंब्ला गाइस दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो लाखिथ'नाय जाबाय गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा थाबाय भिडिअखौ नायनो थाखाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय गाइस थेंक इउ